गुड इभिनिं खुलुमबाय आंनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन खनसेबाव बरायहरनाय थाबावबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दं आंबो मोजां गाज्रिनि गेजेराव दं गाज्रिया बेनोदि आंना दा प्रेगनेन्सि टाइम नालाय आथिं बुनाय मानाया सोलिगासिनो ओमफ्राय दाख्लै ब्लाड टेस्ट खालामनायाव मोनब्रै ब्लाड टेस्ट खालामदोंमोन ना लोगोफोर थाइरड मोनदों एसे ओमफ्राय इउरिन मोनाखै बाद बाखिखौ मोनाखै हिमोग्ल'बिना 10 आव दङ ओमफ्राय थाइरड मोनदों आरोखि दा थाइरडनि मुलि जागासिनो ओमफ्राय आं दासान्दि भिडिअ लाबोनो हाथ'वाखै लोगोफोर भिडिअआ गोबाव सम जाबाय लाबोनो हायैया 16-17 दिनसो जाबाय खोमा मबाइला आंना गोलैनानै डिसप्ले थांनानै दङ दे लोगोफोर बानायथ'नो हायाखै एसे बिखारि जाथ'दों दा मानि बानायनो हायाखै बानायनो ना गोदान लानो सानदों आरोखि आङो दा नोंगुमैया होनदों बेखौनो रिपेयारिं खालामनानै लाथ'दो होननानै ओमफ्राय दा माला बानायनाय जायो आङो दा नोंगुमैनि मबाइलजोंसो बानायगासिनो दं भिडिअखौ स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ सोर सोर नायनो इन्टारेस्ट मोनो नायलांबाय थादो होमबालाय थौदो आंजों लोगोसे आं दिनै बाजाराव थांनो नागिरदों नानिनि लेंगा सुहैनो नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ सोर सोर मोजां मोनो सल' नै आंना हिर'आ न' फुदों माबायदि मोनो आंखौ देखा मेरा हिर' आंना सनाया न' फुदों लकेसन चेन्ज खालामदों मालाय उन्दुग्राखौ माग्राखौ नैबे ब्लाउस सिट नैबे जोमग्रा नैबे ब्लाउस सानि रेडिमेडखा हासिनांगौ ओमफ्राय नैबे लेंगा सुहैसै बेखौनो दा